खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबजासिम नायलांदो। आसामाव रायजो जानाय कसारी फोलेर सरनिया कसारी हारिनो आसाम सरकारा गनायथि होबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2 एप्रिलनि आसाम केबिनेट मिटिंआव सरनियाफोरखौ सरनिया कसारी महरै भारतारि संबिजिरनि जनजाति फारिलाइयाव सोफानायनि गनायथि होबाय। सरनिया कसारीफोरनि गोबाव समनि एसि दाबिनायखौ लाना सरनिया कसारी माहारि आफादफोरा दाबि खालामबोबाय थादोंमोन। दायो मोगथां महर मोनबाय होनना खौरां मेलनि गेजेरजों सरनिया कसारी फरायसा आफादा मिथिहोयो। बिथांमोना आसाम सरकारखौ साबायखर बावहरदों। थांनाय मोनानि 12 रिंगासोआव चिरां जिल्लानि धालिगाव किशन बाजार खामारपारायाव सिनाय मोनै दाखाथिफोरा 20 बोसोरनि राजा मुंनि सेंग्राखौ गावथारना गालाङो। गामियाव सासे सुबुंनाव दाखाथि हाबदोंमोन, नाथाय जाफुङाखैसै। दाखाथि खालामनो फैनायफोरा खारलांनो गोनां जायो। बिगुमैनाव दाखाथि खालामनाय खौरांखौ लोगो मोननाय लोगो लोगो 20 बोसोरनि बिबोनां राजा बर'आ बिगुमैनि न'आव फैबाय थानायावनो दाखाथि खालामग्राफोरजों लोगो मोनलायो आरो राजा बर'खौ दाखाथि खालामग्राफोरा गावथारलाङो होनना खौरां मोनो। बिटिआरआव जाबाय थानाय जाथाया दुखुनांथाव। बड'लेण्डआव दायो सान्थि फैदों, नाथाय दाननैसोनिफ्राय दाखाथि लुथेनाय जाथाया जादों। बिसोरनि आखायाव हाथियारबो दं। बेनि गेजेरजों गोलाव समनि हाथियारबो गोहोमआ दानो जोबाखै होनना बुंनो हायो होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंदों। एबसुआव थानाय समावनो सोरखारआ मोजां बेबस्था लायाब्ला बेबादि जागोन होनना साननाय जादोंमोन होनना खौरांगिरिफोरनि गेजेराव सिगाङाव बुंदों। बिथाङा पुलिस बिफानखौ गोरासिन जानो खावलायदों आरो बेफोरबादि सेंग्राफोरा गाज्रि खामानियाव हाबनायखौ समाजारि बादि बोखारनो नाजाबो नांगोन होनना बुङो। बिनि सायाव मोजाङै सावरायलायनाय जागोन होननाबो बुंदों। मख'जाथावदि मैया पुलिसजों गावलायनाय जाथाया सानै बर'नि जिउ खहा। दासिमनि भिडिअ बेखिनियानोसै। भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।